जों नोंनि बेबायदि सौरागुरियाव थैहैलायनाय गावबुरा सेक्रेटारि हालमाजि जाया होननायावसो जों फोथायदोंमोन। बर'नि थैखौ आं सोबजोबनोसै साला हारसा हिनजाव लानानै बर'नि थैखौ सोबजोबथारसैलै आं सानदोंमोन आंलाय। आं सिगां नोंखौहाय प्रमद बर' होनामोन, सार होननो मोनो सार। जों नोंनि बेबायदि सौरागुरि गामियाव थांनानै गावबुरा सेक्रेटारि हालमाजि जाया होननायखायसो जों फोथायदोंमोन होननानै बुंनाय लोगोसे बर'नि थैखौ सोबजोबथारनोसैलां हारसा हिनजाव लानानै बर'नि थैखौ सोबजोबथारनोसै होननाय नैबे इन्टरभिउफोरखौ नोंथांमोना निस्सय खोनागासिनो दङ। नोंखौहाय प्रमद बर' होनामोन, सार होनोमोन। नाथाय दायो प्रमद होननांगौना सार होननांगौ बे सोंथिखौ खालामदों नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र जाय बिथाङा बुंगिरि नैबेनो। जाहाथे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना मा बुजिनो हादों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। हेल' एभरिवान, गुड इभिनिं। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं। स' नोंथांमोना नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्रखौ नुनानै निस्सय एसेब्लाबो हमनो हादों बिथाङा सासे UPPLनि सोद्रोमामोन आरो बिथांखौ UPPLनि मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारआ गोबांथार गोदै गोदै खोथा बाथ्रा होबोदोंमोन। बिथाङा बुंनाय बायदिब्ला UPPLनि खनफ्रोमबो मिथिं दावथिं मालाबाबो धर्ना रेलियाव मिस्टिक खालामफेराखैमोन बा थाङालासेनो थाफेराखैमोन। दिनैनि दिनाव नाथाय बिटिआर सरकारा 5 बोसोर कमप्लिटलि जालांबाय। 5 बोसोर कमप्लिट जालांनायनि उनावबो दिनैसिमबो बिथाङा गोरिब गुन्द्रा जेरै अबस्था बे अबस्थायैनो दङ। मालायनि न'आव थानानै दङ जाहैदों आरो गय दुनाखं जों बेरा सोंथेलाबायनाय न'आव दासिमबो थानानै सोलिनांगासिनो दङ। दा बेखायनो बिथाङा माने UPPLनि सासे सुबुं जानानैबाबो बिथाङा UPPLनि गावसिनिनो सरकार मानगोनां जाहा बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ खावलायहरदों बा गाबज्रिहरदों। दायो आरो बिथाङा हारसा हिनजाव लानायनि उनाव सानदों नामा नोंथाङा बर'फोरनि थैखौ सोबजोबथारनोसै बा सोबथारनोसै होननानै? आं नोंथांखौ सिगाङाव सार होनोमोन, नाथाय आं दा नोंथांखौ मा होननांगौ जाखो? प्रमद बर' होननांगौ ना सार होननांगौ? बे सोंथिखौबो खुद बिथाङानो खालामदों। दा नोंथांमोन बे भिडिअखौ नायनानै निस्सय जों बुजिनो हायो जे बा मिथिनानै मोनो बे भिडिअआ जाहैबाय चिरां बिटिआरनि सिङाव थानाय जिथुनाखि चिरां जिल्लानि सिङाव देवलगुरि गामि होननाय थुक्राझारनि खाथियाव बिथाङा आंनो खुद भिडिअखौ हरदों आरो बिथाङानो माने बे बाथ्राखौ बुंदों। मानोना बिथाङा गोबां दुखु जाबाय बा साननो गोनां जाबाय जे 5 बोसोर कमप्लिट जानो थांखांनायनि उनावबो बिटिआर सरकारा बा प्रमद बर' सारआ दिनैसिमबो बिथांखौ नायसनाखै बा नायफिनाखै। बिनि खारनाव बिथांनि गोरबोआव दुखु नांदों बा गाबखांनाय फैदों। दिनै फंसेबाबो बाथ्रा बुंनो होननानै बिथाङा ओंखारबोदों। दा जोङो बेयावनो हमनानै मोनो बा मिथिनानै मोनो UPPLआव जेसेबांखिनि सापर्ट होगासिनो दङ बा अननाय होगासिनो दङ बिथांमोनहाबो बेबायदिनो गोबांथार सुबुंफ्रा आसा खालामनानै बा आसा फारिनानै दङ। नाथाय दिनै बिटिआरनि CM प्रमद बर' सारआ बे बाथ्राखौ बुजियाखै। मारै बुजिगोन बिथाङा? लंकेयाव थांनानै बिथाङा राबन जाखाबाय। मानो होनना बुङोब्ला अलरेडि दंखायो लंकेयाव थांबा राबन जायो होननाय। बिथाङा जि समाव एबसुनि जानानै धर्ना रेलि हाबाफारि सोमावसारनायखौ लाबोबाय थादोंमोन खालामबाय थादोंमोन बे समाव गोबांथार रायजो राजानो गोदै गोदै खोथा होदोंमोन आरो बिथाङानो बुंदों नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन बा मिथिनानै मोनगोन जे सौरागुरि गामियाव थांनानै गावबुरा सेक्रेटारि जाया हालमाजि जाया होननानै खुद बिथाङा बुंदोंमोननो। बेखायनोसो बिथांमोना फोथायदोंमोन। फोथायनानै UPPLआव जानानै बा UPPLनि जानानै बिथांमोना खामानि दामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा गोबांथार खोथा बुंदों। नोंथांमोना आं बारा गोलाव खोथाखौ बुङा। बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा थारैनो सैथो ना असैथो नोंथांमोना नायजोबनानै बिजिरदो गाव गावनि साननो हानाय माइन्डजों बा मेलेमजों सोर मा बुजिनो हागोन। नोंथांमोना निस्सय जोबथारनायावबो कमेन्ट सेक्सनाव फरायहरनो दाबाव आरो जोबथारनायाव आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना सोरबाफोर अननानै आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जेसेबां हायो एसेबां लाइक शेयार कमेन्ट खालामनो मालाबाबो दाबाव। दा बर' होनोब्लाथ' बर'नि खामानिखौ नों मावाखै, हारसा होननांसिगोनदां। हारसा होनोब्ला साबसिन जासिगोन बायदि मोनदां। हारसा होनब्ला एसे खोनासंजाथाव जागोन आरोखि। जे हारसा हिनजाव लाबादि हारसानि खामानिखौ मावनांगौ बेथ' जानाय नङाना। असमिया हिनजाव लाब्लादि असमियानि खामानिखौ मावनांगौ बेथ' जायाना। खोथाफ्राखौ एसे मोजां बुंदोलै, हायि बाथ्राफोरखौ दा बुंथारसै। मावनोनो हाखायाखै आरो मोजां मोजां बुंनानैलाय मा लाब दङ? खोथाफोरखौ एसे मोजां बुंदो। माब्रै गोदाव सोराव हानायखौसो बुंनांगौब्रा, हायिखौ मानोथो बुङो? हाखायाखै हानायानो, बेनोलायनो रायजो राजाखौ नायगोन। बोरो नोंनि सौरागुरियाव दो थैहैनायालाय? सौरागुरियाव गामिया आइ आफाजों दो थैहैग्रायालाय? नों बुङामोन दा रायजो राजाखौ आङो
रायजो राजानि समयसाफोरखौ फोजोबनो हायाब्ला सौरागुरि न'आव दो थेगोन। गावबुरा सेक्रेटारिबो हालमाजिबो जाया होनना बुंदोंमोन। जोङो नोंनि बेबायदि गोसा गोसा हब्रा हब्रा बुंनायावनोथ' जोङो गोदाव सोराव जाबायलै। मानो गोदाव सोराव जादों जोंलाय? मालायफोरनि न'आव थानानै इन्जुर गिजि गब्लं दाखिनि होथेलायनाय, गय खलथा हास'नानै होथेलायनाय, बिदियावथ' बिदि जादोंरा। नोंनि थगायनायावसो जादोंना बियो। ओमफ्राय मावनो हायैखौ माथो मावनो हादों होनना बुङो नोंलाय? जोंफोरनि न'फोरखौ नायदोंना नोङो? जोंफोरनि न'खौ नाय। जों नोंनि बेबायदि सौरागुरियाव थैहैलायनाय गावबुरा सेक्रेटारि हालमाजि जाया होननायावसो जों फोथायदोंमोन। ओमफ्राय दा नोंथ' बेबायदि खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै। मावनो हादोंब्ला जोंफोरबो मावनो हाजानांगौमोन। जोंबोथ' खाथिदोंमोन ना। जोंलाय माथो मावनो हाजाया? जोंलाय माथो एफा गिदिर गिदिर गब्लं जालायनाय न'आव थानांखो जोंलाय? गामियावनो मेम्बार चेयारमेन दङ। गब्लंआ साला हरबो मिथिया सानबो मिथिया जिबौ हाबलायलायनाय, एम्बु बंग्ला हाबलायलायनाय। बे एम्बु बंग्ला मोनायाव दैज्लाङाव एम्बु बंग्ला हाबलायलायनाय न'आव जिबौ हाबलायलायनाय न'आव जोङो उन्दुनांबाय। जोंनि हब्रानायालाय अबाव थांखो? जोंबोथ' हब्रादोंमोन ना। गोसा गोसा हब्रादोंमोन। जोंबोथ' खाथिदोंमोन दा। क'क्राझाराव थांनाया दाबो आथिङाव सिन दङ। मिथिगौना? क'क्राझाराव सालाखाथिनिफ्राय थाबायनाया क'क्राझार ब्रिजसिम। सोर खाथिदोंलै? क'क्राझार ब्रिजसिम थाबायबायनो सालाखाथिनिफ्राय। सोरबा खाथिदों? जोंसो खाथिदों। जों खाथियामोनब्ला गावनि साननानैसो जों खाथिदों। गावनि साननानै जों खाथियामोनब्ला बेनिखायनो हायिखौ हायि होननानै ला। लाजिसिंसिं हायिखौ हानाय होननानै दाला। मिथिबाय? हानायखिनिखौसो हानाय बुंनांगौ। हायिखौ हायि बुंनो नाङा। हानाय बुंनो नाङा। सैथो बाथ्रा, मोजां बाथ्राखौ बुं। हाब एफाराब खस्थ' खालामबायबाय नोङो, ओमफ्राय दा थगायबायबाय नोङो, थगायबायनानै ओमफ्राय दा हायिखौनो हानाय बुंजोब्बाय। सिगां बेफोरबायदिखौ बुंना लानो नाङामोनब्रा नोङो। सिगां मानोथो बुंना लाया? सिगां बेफोरबायदि थगायनानै आङो बर'नि थैखौ सोबजोबनोसैलै सानदोंमोन नामा नोंलाय? बर'नि थैखौ आं सोबजोबनोसै साला हारसा हिनजाव लानानै बर'नि थैखौ सोबजोबथारसैलै आं सानदोंमोन नामा नोंलाय? ओंखायनो जोंखौ थगायदों। इन्जुर गिजि न' गिजि मालायफोरनि न'आव थानांलायनाय खालामदों। थगायै थगायै दाहार लाहोनानै, दाहार दासि लाहोनानै जोंखौहाय बेबायदि मालायफोरनि हा हु न'आव थानांलायनाय खालामदों। नायफैथारदोलै नोङो, नों गामसा गाननानै नायफैग्रा दा। नायफैदो। गामसा गानै गानै फैनानै नायफैग्रा बर'नि गैयिखौ ना? बर'नि गैयिखौ गामसा गानै गानै न' हाबबायबायनानै नायग्रा नोङो। सान्थिफुराव मा बुंलाङा नोंलाय? सान्थिफुराव बुंनायखौ गोसोआव दं। रानिखाथायाव बुंनायखौ गोसोआव दं। थिनालिफ्राव बुंनायखौ गोसोआव दं। काजलगावआव मा बुंलाङा? काजलगाव फिल्डआव खनबेसे मिथिं जाया? मिथिगौ ना? हानायखौ हानाय बुं। आं सिगां नोंखौहाय प्रमद बर' होनामोन। सार होननो मोनो, सार। जोङो गुबुनफोर एसे माबा माबि बुङोब्ला जोङो गोसोआवहाय दुखु मोनोमोन। प्रमद बर'खौ एसे बखिलाबायब्ला गोसोफ्राव बिराद दुखु मोनोमोन जों। दै गाङामोन जों। मिथिं होनब्ला ओंखाम उखैयामोन जों। मिथिबायना? नोंखौ जोङो सिगां सारसो होनोमोन, प्रमद बर' होनामोन। दा मा होननांगौ नोंखौ? प्रमद बर' होननांगौ ना हारसा होननांगौ नोंखौलाय? दा बर' होनोब्लाथ' बर'नि खामानिखौ नों मावाखै। हारसा होननांसिगोनदां। हारसा होनोब्ला साबसिन जासिगोन बायदि मोनदां। हारसा होनब्ला एसे खोनासंजाथाव जागोन आरोखि।
जे हारसा हिनजाव लाबा दे हारसानि खामानिखौ मावनांगौ बेथ' जानाय नङाना असमिया हिनजाव लाब्ला दे असमियानि खामानिखौ मावनांगौ बेथ' जायाना नोंनाव बर'नि थै दंलायनो जोंखौ बिदिसो होनना थगायलांदोंना नों अरिजिनेल बर'नि थै होननानै मोनबैसे मिथिं जादों गिदिंजोबदों फान्थाया 101था बुंलांगोन आं मा बुंदों नोंसिनि बाथ्राफोरखौ मोनबैसे मिथिं जादों गिदिंजोबदों आं मिथिगौ ना फाग्लासो मिथिं गिदिंनायाव बेयावसो दाहार जादों आं बेयावसो दाहार जानानै हा फानगुलायनांजादों दालाय सोर फोथायबावनो गामिनि मानसिफ्रालाय माखासेयालाय बिसोरलाय होनखासिगोन ना मेम्बार चेयारमेनालाय है गावनि आखलावसो जादोंलै होननानै खिन्थु नङा नोंसिनि आखलावसो जादों नोंसोर थगायनायावसो प्रमद बुन्दु सौरागुरियाव थांनानै दो थैहैग्रा नोङो गामिनि आइ आफाजों रायजो जाहैग्रा नोङो दालाय मा हाखु दाखु आबसुनि लिडार